खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनो बावहरनाय थाबाय। दिनै आं जाबायदि मोनसे जाथायनि बाथ्रा बे भिडिअनि थ्रुयै नोंथांमोनजों सावरायलायनो गिरदों। बे जाथाया एक्चुअली बहुत डेन्जारास, ओरैबायदि डेन्जारास जायखौ जोङो भाबिस'नो हाया, सानस'नो हायि बायदि। एक्चुअली साब्रै साबासे आइजो गावसोरनि बोरमाफोरखौ लानानै मोनाबिलि समाव न'आलागै लाबोबायदोंमोन। बै समावनो लामायाव मोनसे केरि बेगाव माबाफोर बुस्थु माने गोलैना थानाय बायदि सासे हिन्जावा एसे नोजोर होयो आरो बे केरि बेगखौ बियो खाथियाव थांनानै खुलिनानै जेब्ला नायब्ला बियो लोगो लोगो बेयाव खोब गोसायै होख्रावनानै होयो आरो लोगो लोगो बियो फिट जाना गोलैयो। आरो बिनि उनाव बिजों थानाय जि लोगो साब्रै साबासो दंमोन बिसोरो खारलांनानै नायहैयो आरो नायहैबा बे फार्स्ट थांजेननाय हिन्जावा बेयाव फिट जाना गोलैना थायो आरो लोगोसे बिसोरो बै केरि बेगखौबो नायनानै नुयो जे बेयाव सासे मानसिनि माने मोदोम जानजायनिफ्राय बे गोदनासिम बेयाव आखाइ फारनै गैया। आरो बेखौ नुनानै बिथांमोना एसे दावराव दावसि खालामो आरो लोगोसे गामिनि मानसिफोराबो खोनानानै खारबोनानै पुलिसनो फन हरनाय जायो जे ओरै थोरै मोनसे बडि मोननाय जादों बेयाव केरि बेगाव, नोंथांमोना थाबैनो फैनानै बेखौ मा खालामो नोंथांमोना खालामफैनो हागौ। आरो बे खबरखौ खोनानानै लोगो लोगो पुलिसफोरा बेयाव मोनफैयो। मोनफैनानै बे जि माने बडि, बै बडिखौ बिथांमोना पस्टमर्टमनि थाखाय लानानै थाङो। दा खोथाया जाहैबाय बे बडिया सोरनि, जेराव खर'बो गैया, आखाइ फारनैबो गैया। गोबां कुवेश्चन। आरो बिदिनो थांनाय 9 मे खालि सासे मायाबती होननाय हिन्जावा गावनि हौवाखौ गोमादों होननानै पुलिस थानायाव बे मोनसे FIR होयो आरो बे FIRखौ पुलिसफोरा गासै जि पुलिस स्टेसन दंमोन बै जायगानि पुलिस स्टेसनाव खबर हरजोबो। अबेनि मा जाथाय गासैखौबो नोंथांमोना आं डिटेल्सै खोन्थागोन। उनाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबा नोंथांमोना मिथिगोन एक्चुअलि बेसेबां गेदेर केस मोनसे जालांदों बे केसआ। आरो बै मायाबतीनि जि हौवा, बे हौवाया 60 बैसोनिमोन आरो बियो सिगांनो आर्मियाव खामानि मावोमोन आरो दा रिटायार जाबाय बियो। बिनि उनाव 10 तारिख खालि, थांनाय 10 मे खालि बै मायाबतीनि फिसाजो गेदेरा, जाय माने हाबा जाखांबाय, बै मायाबतीया 3 फिसाजो दंमोन आरो सासे फालिनाय माने फिसाला दंमोन। मानोना निजा फिसाला गैयैखाय सासे फिसाला बिसोरो माने लानानै बै फिसालाखौ फरायहोयो, लिरहोयो, गेदेर मानसि खालामो। आरो बै मायाबतीनि बैसोआबो 50+ जागोन। आरो बै फिसाजोआ पुलिस थानायाव थांनानै FIR होयो जे गावनि बिफाखौ बै मायाबतीनि सायाव माने FIR होयो जे आंनि आइया बुथारनानै अबेयावबा दोनखुमादों होनना। बिदि जेब्ला FIR होयो, FIR होनायाव बै मायाबतीखौ एरेस्ट खालामनाय जायो आरो एरेस्ट खालामना जेब्ला सोंख्ल'यो बाथ्राफोरखौ, ओरैबायदि गेदेर मोनसे जाथायनि माने बाथ्रा बिथाङा बुङो जाय बाथ्राखौ जेब्लाबो फोथायथावा, जेब्लाबो माने गनायना लाथावा। बै मायाबतीया सासे 20 बैसोनि सेंग्रा जायनि मुङा जाबाय अनिल जादब। आरो बै अनिल जादबखौ बियो दिनै 5-6 बोसोर सिगांनिफ्रायनो माने मोजां मोनो, गोसो थोलायो। आरो बे बाथ्राखौ बिनि हौवा बै देवेन्द्र सिंह होननाय बे हौवायाबो बे बाथ्राखौ मिथिनानै न'आव गेजेर गेजेर दावराव दावसि जाबाय थायो। आरो बे देवेन्द्र सिंहआ गावनिनो हिन्जाव मायाबतीखौ गेजेर गेजेर बुयोमोन। आरो बे बुनायाव जेब्ला बिखुंफोराव मानजा जायो, सिन जायो, बे सिनखौ थांनानै बियो अनिल जादबनो खोन्थिहैयोमोन। आरो बै अनिल जादबा बुङोमोन जे नोङो धैर्य हमना था, बेफोर सिननि मोनसे हिसाब आं लागोन। आरो बिदि बुंनानै थांनाय
9 मे खालि बै देवेन्द्र सिंहखौ गावनिनो हिनजाव लोगोसे बै अनिल जादव आरो लोगोसे बिजों सानै सेंग्राबाव लोगो नांनानै बिखौ बुथारनानै बिखौ आखाइ फारनैखौ आलादा दानस'यो, गोदनाखौ आलादा दानस'यो आरो आथिं फारनैखौ आलादा दानस'नानै प्लास्टिकजों खाथुमनानै बै जायगानिनो गुबुन गुबुन जायगायाव बिसोरो बैनि माने गोथैसोखौ गारहैयो। आरो बे केसखौ जेब्ला पुलिसा खोनायो लोगो लोगो अबेयाव गारहरदो माने लकेसनफोरखौ सोंनानै बै लकेसनाव बिथांमोना गावसोरखौबो लानानै थाङो। नाथाय बै सेंग्राफोरखौ हमनो हायाखैमोन। बै मायाबतीनि थ्रुयैनो बै गोथैफोरखौ जि बडिनि पार्टफोरखौ बुथुमहैयो। दा खोन्थाया जाबाय बै सेंग्राखौ हमनाय। बै सेंग्राखौ हमनो थाखाय बिथांमोना जेसेबां बै जायगायाव जि मेन हाइवेफोर दंमोन, जि रडफोर दंमोन, बयहावबो चेकिं सुरु खालामो बिथांमोना। आरो बै सेंग्राया जाहैबाय सासे ड्राइभारमोन। गतिके नोंथांमोना साननानै नाय, सासे 55 बैसोनि आइजो लोगोसे बिनि हौवाया आर्मिमोन, रिटायार्ड, आरो लोगोसे फिसाजोफोराबो इमान गेदेर गेदेर, सासे हाबा हरबाय, सानै फरायगासिनो दोङो, न'आव थाया बिथांमोना हस्टेलाव थायो आरो बै फिसालायाबो हस्टेलाव थायो। बिनि उनाव बै अनिल जादवखौ हमनानै मोनो। हमना मोननानै बै अनिल जादवा गावनाव गंसे माने लकेल गानबो दंमोन बिनाव, आरो बै गानाव गरनै गुलिबो दंमोन। बै गुलिजों गरसे पुलिसफोरनि टीम माने गावहरोमोन, नाथाय पुलिसफोरा बेखौ आथिङाव गावनानै एरेस्ट खालामो। आरो दा बिसोरनि जि लोगो सानै बिसोरखौबो हमनानै मोनदों। आरो बे गासै जाथाया जाबाय इउपिनि बलिया होननाय थाइसे जायगानि। आरो बे बलिया होननाय जायगायाव दा बे जाथायखौ लानानै जोबोद दावराव दावसि सलायबाय दङ। इन्टारनेटनि थ्रुयै बे जाथाया भाइरेलबो जादों। नोंथांमोना गुगोल्सफोराव सार्च खालामना नायबाथाय मिथिनानै मोनगोन। बे गासै निउसआ गुगोलाव होनाय दोङो आरो बे मोनसे रियेल जाथाय, जेबो माने फिल्मनिफ्राय बानायनाय बा आङो ओरैनो गोसोजों साननानै खिन्थानाय बाथ्रा नङा। गतिके जोबोद गिनांगौ, जोबोद माने गोमोनांथाव मोनसे बाथ्रा, मोनसे जाथाय, जाय जाथायखौ जेब्लाबो रावबो सानस'नो हायै बा सानफ्लांनो हायै मोनसे जाथाय। आरो बेफोरबायदि जाथाया बयनिख्रुइ बांसिन जोंनि इन्डियायाव बयनिख्रुइ बांसिन क्राइमनि जि स्टेट, बे स्टेटआ इउपिआनो गोलैयो। आरो इउपिआव सानफ्रोमबो ओरैबायदि किसुमान जाथाय जायो, जाय जाथायफोरा माने असम्भब, भाबिस'नो हायै, सानस'नो हायै। आरो बेफोरबायदि भिडिअखौनो आं नोंथांमोननि थाखाय लाबोयो, जाहाथे नोंथांमोना साबधानै थानो हायो, माने मोजाङै थानो हायो, बेफोर जाथायनिफ्राय गोजानाव थानो हायो। बिनि थाखायनो आं बेफोरबायदि भिडिअफोरखौ नोंथांमोननि थाखाय लाबोयो। जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक मोनसे खालामना हो। लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव। अब्लासिम गोजोन्थों।